हेलौ रायजोफोर, नोंथांमोननि गेजेराव नै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दा नै बोरमाखौ सुनानै लाग्रोखाबाय आरो संनाया जागोन बोरमाजों मुदुमफुलजों आलुजों मिक्स आरोना। नैबेयाव दा सुनानै लाखाबाय, माने सुग्राया आलादा संग्राया आलादा जागोन आरो। माने बिसोरो सुनानै हरगोन, ओमफ्राय बिनिफ्राय संग्राया आलादा जागोन आरो। दा बिदि जमा खालामना लाग्रोसै टिफिनफ्राव बा गामलायाव। दा नै मुदुमफुलखौ हानानै लाखाबाय, बेफोरबायदि लेमहोनोसै। माने लेमग्रा, हाना होग्रा, देना होग्रा बिसोरखौ आलादाखा आरो मानसिफ्रा, ओमफ्राय संग्राफ्राल' आलादा जागोन। दा नै रेडि खालामना लाबाय, जेसेबां नांगौ रेडिखा आरो। नैबे जाबाय बानलु देनाय, सामब्राम, गरम मस्ला गासिबो रेडि खालामना लाबाय, जिखिनि संनायाव नांगौ दोनखाजोब्बाय आरो गासिखौबो। दा एबार साराया दुंबाय, ओंखायनो दा तेजपात हरफाबाय, सामब्राम हरफाबाय, थावखौ हरथ'वा, एसे एरग्रोनानै थावखौ हरसै आरो एबार। दा नायलांबाय थादो। दा हरबायानो थावखौ, माने बेखौ खामस्रोम होनोसै आरो। ओमफ्राय बानलुखौ एबार हरखानोसै, माने मिक्स खालामखानोसै आरो एसे, संनायाव माने मोजां जायो बुस्थुआ। एसे खामस्रेम होनोसैलाय। दा नै जाबाय, बेफोरबायदि कालार जानांगौ आरो। ओमफ्राय बोरमाखौ हरबाय, आरामनो मोजांनो मिक्स खालामसै आरो एबार एरै एरै। दा बिदि एरखांबाय नालाय, एबार दसे टाइमनि थाखाय खोबनानै दोनसैलाय। दा एसे 2 मिनिटसो जाबायमोन नालाय, एबार बोखारफिनलायबाय आरो। दा गावनिनो एसे बिदै गदोंमोन, जिखुनु एबार सामब्राम देनायखौ हरग्रोबाय आरो, सामब्राम गुफुर देनायखौ। ओमफ्राय आरो एबार बानलु दहाय एसेल' हरदोंमोन नालाय, बानलुखौबो आरो हरबाय आरोना। ओमफ्राय एबार मोजां एरफिनसैलाय, माने बेदराव हाबजोबनायनि गोथावनो। नायबाय थादो। साराया देरद्रायदों, माने साराया बिराद गिदिरमोन नालाय, ओंखायनो माने उखुन्दैया बारा जाबाय आरो। ओंखायनो मोजां नुवासै बुस्थुखौ, माने उखुन्दैया सारायावनो थाजोब्बाय नालाय, गिदिरद्रायदों साराया। माने बे मोनसेल'सैमोन सारायाबो। दा नै संख्रि हरबाय, सोर खायसे संख्रि बुरजा जायो, खायसेया खम जायो। जों नांगौखिनिखौ हरखाबाय आरो, माने जों एसे संख्रिखौनो बुरजा जायो नालाय, एसे ज्रोम मोनलायलायनाय हरबाय आरो ना। दा नै बिदि कालार जाबाय। दा एरै एरैनो बेफोरबायदि आराम, माने मोनामनाया दानिफ्रायनो मोनामखाबाय आरो, गोथाव बोरमा मोनामखायो। दा हालदै हरसै, हालदैखौ सामसनै सामसथाम, माने सामसनै ओमफ्राय आदा हरदों आरो। एबार खोबहाबसै दसे 2 मिनिट 3 मिनिट खोबनायनि उनाव एरफिनसैलाय नै बेबायदि। दा नाय उखुन्दैयानो बारा जाना होबाय नालाय रा। दा हरसै बेखौ, हरनानै बेखौबो दहायनि बायदि ओरैनो एरबाय थानोसै आरो एबार, माने मोजां मिक्स जानायनि बेबो। दा नै बेबायदि नुबाय, मिक्स जायोबा बेबायदि जाबाय आरो। ओमफ्राय बेखौ एबार दसे खोबसैलाय, ओमफ्राय बिनिनो दैयाबो गयो आरो। एबार बेफोरबायदि दै गबाय, दा मोजां जाबाय। एबार एरनायाव माने बारा खामस्रेमनाय बायदि मोनासै आरो। दा नै बेबायदि जाबाय बुस्थुआ, एसे बिदै फैबाय नालाय गिसि गिसि जाबाय आरो। एबार गरम मस्लाखौ हरबाय, बे नङाबाथाय बोरमायानो जाया, बोरमा बेदर संनायानो जाया बे नङाबा। ओमफ्राय आरो सामब्राम गुफुर दंबावोमोन, बेखौ हरबावबाय आरो। दा बेखौबो मिक्स खालामसैलाय एबार मोजांनो, बेदराव नांजोबनायनि। खोबथ'सैलाय दसे। दा नै बै दहाय दैया गावनिनो एसे गदोंमोन नालाय, बे रानखांनायनि उनाव नै दा दै हरबाय आरो। बे खुरैसेमोन दैया, ओमफ्राय बेखौ एसे मिक्स खालामग्रोनानै आरो हरबावगोन आरो दैखौ, माने ओंख्रिसो नालाय। एबार हरबावबाय। दा खोबथ'नोसै आरो गोदौजासिम खोबथ'नोसै। गोदौगासिनो बुस्थुआ, गोदौबायानो। दा दसे बिदिनो खोबहाबनानै दोनगोन आरो गोदौ होबाय थानानै। दा नायदो नै गोदौनाया जा गुलु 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 होनलायलायदों। दा बुस्थुआ गोदौबाय थाबाय नालाय, ओमफ्राय बे गोदौनायावनो दा दसे थानानै बिदिनो नैबेखौ हरबाय आरो, माने सामब्राम दुन्दिया बिदि हाफ्लेनाय आरो मिक्सखा, माने बुस्थुआ मोनखाबाय नालाय। भिडिअआवसो एसे थाब थाब नुदों, खिन्थु गोबाव संनाय जादों आरो। दा खोब्बाय, दा मोनबायानो बुस्थुआ। एबार बेखौ मिक्स खालामसै। एसे एरनायनि उनाव जाबायानो, गासिबो मोनजोब्बायनो। एबार खांबाय, खांनानै साइडआव दोनथ'नोसै आरो। एबार नायदो माबायदि नुदों ओंख्रिखौ। दा नुबाय बेबायदि जाबाय आरो। बानलुआ खिन्थु गोगोम गोसा जाखादोंमोन, बरिया मोदोमदों। मोदोमनायाथ' नैबेयावनो बिराद बरिया मोदोमखादों आरो।